सरकारखौ गोदान नांगौ गोदो बिटिसि सरकारा बिराद सान्थिमोन संसार जानाय रायजो जानाय दा जोङो थेथायाव फिसा जाबाबो मोसौ मासे फाननो मोनला 25,000 नि मोसौखौ 10,000 नि हरनांगौ जों फिसिनाय मोसौखौ फाननो मोनाबा मा भटार सरकारनिलाय जों मोजां मोनला जों हाग्रामा सरकारखौनो सरकार बानायनानै जों आलो गोजोनै रायजो जानोसै लामा सरक बिसौ होदों रावबो हराखै सोरबा होदों जों एमएलएनिफ्रायनो नांजाबखा जुदिनिफ्रायनो होनबा जोङो रागा जोंनानै रायगारबाय श्रीजुत XM देबजित बसुमतारी सारा मोनसे बाथ्रा फोसावदों नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायलांदो ओमफ्रायो जमदुवार समस्तियावहाय जेसेबांनाखि दायो माने BPF आरो BPFआवहाय गोबां जइन जानायखौ नोंथांमोना थांनाय अक्ट'नि खालारावहाय नोंथांमोना नुदों 4,000 6,000 बेफोरबायदि माने BJP UPPL फोरनिफ्राय BPFआव फैनाय जइन जाफैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों ओमफ्रायो बेफोरखौ लानानैहाय दिनैहाय माने जमदुवार समस्तियावहाय देरहागोन होननानै दायो माने XM सार देबजित बसुमतारीया रायजो राजाफोरनो फोरमायनानैहाय होदों नंगौ बिथांनि बुंनाया 100% बियो रोखा दायो जमदुवार समस्तियावहाय देरहानाया खाथां गोबां मानसिफ्रा दायो माने UPPL आरो BJP GSP फोरनिफ्राय BPF हानजायावहाय सरकार गैयाब्लाबो फैगासिनो दङ गोबां जइन जागासिनो दङ बेनिखायनो बेफोरखौ लानानैहाय दिनैहाय माने रायजो राजाफोरजों गुवारैहाय सावरायनाय जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हासिगौ नोंथांमोना नैबे भिडिअनि सायाव मोजां मोनबायब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक आरो शेयार खालामना होदो हामबायसै थेंक इउ दाखालि MP इलेक्शनाव जोंहा जोङो जमदुवार हिसाबै बिराद खम मोनदों 8,500ल'सो मोनदों 8,500ल' मोनदों 18,000सिम मोननानैसो जोङो देरहायोना देरहाया 20,000 25,000 मोननानैसो जों देरहायो नुबाय दा देरहानाया बावन एकबारे 100% एकबारे जोंनो गभर्नमेन्ट बानायथारगोन होननाय टारगेटआ हिमन्त बिश्व शर्मानाव दाबो दङ 3 कोटि 4 कोटि सासे केन्डिडेटखौ बायनानै गभर्नमेन्ट गावसोर खालामनो हायोब्ला गावसोरा लाभवान मोनगोन ना नङा बेखौ लानानै जोङो फिउचार थारमाने उननि जानो गोनां जोंनि बिसायख'थियाव देरहागोन ना देरहाया बेखौ जोङो रोखायै नुदोंना नुवाखै नुखाबायना ओरैनो नुखाथारबाय नङा होमबा देरहानाया खाथां नंगौना नङा एकबारे 100% नंगौना नङा नंगौ एकबारे 100% जोंना आरो बे 100%खौ आङो दिनै नोंथांमोननो माब्रै 100% जाखो बेखौ आं एसे खिथादलाय बाथ्राया जाहैबाय जोङो दाखालि MP इलेक्शनाव जोंहा माने बिसिबां जोङो मोनदोंमोन भटखौहाय बे MP इलेक्शनाव खम मोनदों दाखालि थांनाय MP इलेक्शनावहाय जोङो जमदुवार हिसाबै बिराद खम मोनदों 8,500ल'सो मोनदों 8,500ल' मोनदों खिन्थु जोङो BTC इलेक्शनावहाय 15,000 16,000 18,000सिम मोननानैसो जोङो देरहायोना देरहाया 20,000 25,000 मोननानैसो जों देरहायो नङा होमबा खिन्थु दाखालि थांनाय बेबायदि गोलाव गिदिखा जानायस्लाय दिनैहाय नै अमा जानाय दिनै नै अमा मावग्राफोरनिफ्राय लांनायसै नै मावनायाबो नायगासिनो दं जानायहाय अमा मावग्राफोरनिफ्राय लांगासिनो नै दानगासिनो दङ नै फिसनो माने
नै बेखौ मावग्राबो दङ सान्थिपुर बाजारनि जाहैबाय आरोखि बियो ओरै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजारावहाय नै अमा बेदर दखानावहाय एसे मानसिफ्रा फैलाखौ नै अमा गोदाग्राफ्रा फैजेनबायानो